थाइबें टेस्टी बरिया हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चेनेल लोगोफोर नै अमा बेदर रुदों आङो ओंख्रि संनोसै नै आङो थालिर फस्लाजों आलुजों हाखानानै सुनानै लाबाय रेडिनो ओंख्रि संनो थाखाय नै इनिफ्राय पियासखौबो हाखाबाय बानलुखौबो हाखाना लाबाय आङो नै मस्लाखौ थाव सेरहरगोन मस्ला नैबे देनायखौ बेखौहाय इनिफ्राय एसे ओंख्रि गोदौबाथाय होगोन आं थावाव सेरहरा बेखौ माने इयो मा होननोथाय मस्लाखौ सट' इलासि बिदिनो बर' इलासि बिराद लगायनाय आरोना जिरा सिमफ्रि बिदि मोननै मोनथामसो लगायनाय बेनिफ्राय नै बियो सामब्राम गुफुर देनाय ओमफ्राय संनोसै दै आं लोगोफोर इयो अमा बेदरा जाबाथाय संनोसै अमा बेदरखौ एसे रुहरग्रोदों आङो नै अमा बेदर रुगारनाया जाबाय आंना नै सुहरनोसै दाना आङो लोगोफोर रुगारबाय मैला ओंखारलायथारो नै सुहरनानै संनोसै ओंख्रिखौ मा नांगौ ए पियासखौ दांफैगासिनो मामिया हामा इखौ दांनो आलौगोन आखाया आलौवो थाव सेरहरबाय आङो लोगोफोर नै पियास मस्ला सामब्राम गुफुर बानलु सेरहरजोब्बाय गासिखौबो ओमफ्राय नैबे मस्ला एसेखौ दोनदों दाहाय मोनहां मोनहां जाबा होगोन होननाया आङो बेखौ सेरहरबाय बेदरखौ होना होनसै दाना आयौ देरजोबलायदोंहाय दाना थालिर फस्लाखौ होना होनसै होबाय थानोसै आङो नै आखाइ थाइसेजों बिराद खस्थ' जादों मबाइल हमनानै होजोब्बाय आङो लोगोफोर नै मैगंखौ हालदै संख्रि होबाय बेनिफ्राय नै खोबना दोनसै दसे गोदौबाय आंना ओंख्रि संनाया नै लोगोफोर दाना आङो नै मस्लाखौ होना होनसै मस्ला दसे खोबहाबना दोनबानो मोनसिगोन बेनिफ्राय नै बेयावहाय आङो भिन्दि संहरगासिनो नै लोगोफोर भिन्दि ओंख्रि दै होनो सम जाबाय दै होना होनसै रानिया बानलु गोसा होनायखौ जानो हानाय नङा जे बेनिखायनो आं माने गथ'फोरखौ जानो हानाय नङा खोमा साननानै भिन्दिखौबो संहरखाबाय एसे नै मोनबाय लोगोफोर दाना आंना ओंख्रि संनाया अमा बेदरजों थालिर फस्ला जि गोथाव एकदम नै अमा बेदर मेजेम बिराद गोथाव जाखादों साखिखांखाबाय आङो संख्रिबो नांदों एकदमबारे हरगासिनो रानिफ्राय आंखौ माने आं रायलायबाथाय बिराद एकदम होनफ्लांबाय थायो आंना अयभास ओमफ्राय नै बिराद गोथाव जाखादों आरोना एकदमबारे होनहरगासिनो संख्रि बानलु मस्ला मस्लि सब जखानि बिराद गोथाव बेनिफ्राय नै भिन्दियाबो मोनबाय दाना आङो पियास बाथोन देनोसैलाय नै लोगोफोर पियास बाथोन एवहरनानै पियास आरो सामब्राम गुफुर ओंखाम जानोसै लोगोफोर बिमा फिसा सानैजों गोथाव ओंख्रिजों जानोसैलाय जोङो ओंख्रिया थालिर फस्लाजों अमा बेदर जा गोथाव जाखायो भिन्दि ओंख्रि रानिनि थाखाय फेभराइट ओंख्रि ना मामिनि थाखाय गोथाव भिन्दिया ना मामि आंनि थाखाय थालिर फस्लाया गोथाव भिन्दियाबो गोथाव आं भिन्दिखौबो गोथाव मोनो भिन्दियाबो अ खानाया नै बिफाया गलांहोबायहाय नै खानाया गलांबाय एसे बोखोनानै र' जाबाय दे जाबाय आंनि सनानि खानायानो गलांलायदोंहाय र' जाबाय पापाया माबा गानहोनाया गदों आख' पेन गानस्लायनाया जादो दे जि गरम जाबाय लोगोफोर गरम
अखा हाबाय थानानै सान्दुं दुंना गरम जालायबाय दा गरम बोथोर सफैबाय नालाय गरम जालायबाय गोथाव गोथाव बरिया बरिया थाइबें टेस्टी बरिया आयै फिसा दैया गलांबाय जेबो नङा दे ओंखामखौ जाग्रोदो सना भिन्दि ओंख्रियाव लिमोननानै गलांदाखौ दैया गलांगुलायबाय जाहाना सनाना दाना अमा बेदरनि ओंख्रिखौ जानोसै ला दे अमा बेदर नोंबो गोथाव बाथोनबो दङ लोगोफोर जा गोथाव बाथोन देना लाखादों आङो पियाज सामब्राम गुफुर लगायनानै बाथोन देदों एवनानै बरिया बाथोन होनबाथाय बिराद गोथाव मोनखायो आहा बानलु गोथां दहायसो बायना लाबोनाय स्रेम स्रेम जानो गोथाव आं पियाज जानोसै मामि बाबुआ माम जायाखै नोंसोर बाबुआ माम जायाखै बाबुआ जाना ओंखाम जायाखै नालाय रानिया बाबुआ ओंखाम जायाखै होनगासिनो माने बियो मानि थाखाय ओंखाम जायाखै माबायाव थांदोंमोन ना बरपेटायाव थांना फैनानै इयो मेंफैबाय ट्रेन गाखोनानै दहाय फुङाव मोनफैनानै बेनिफ्राय उन्दुनानै सिखारथ'वासै मानसिया फैजादोंमोन आङो सिखारथ'वानो दा दसे थानानै जाथोंसै बियो दसे मेंगाबा जाहाय जाथोंसै ना दादाया जादो मामि लों दैयाबो लों भिन्दि ओंख्रिया बारा थोआसै आंना दहायबो इसोरनो होबायना ओमफ्राय एसेल' संखादोंमोन नालाय एसे एसे राननानै जाबाय भिन्दिखौ एसेल' संदोंमोन आं रानिया दहायनिफ्रायनो बुरजा जागासिनो गथ'फोरनि थाखायसो संखादोंमोन नालाय बाबुनबो एसे दोनबाय थालिर फस्लाजों जानोसै दाना अमा बेदरजों ओरैबायदि गोथाव जामारदोंहाय बिरादनो गावनि संनायखौनो बाख्नायनानै जालायबाय आं संख्रि नांगौ नों जिराय थुला गलांगासिनो दं जिरायलाय इयाव जिरायदोब्रा मामिया माबा गसंनानै एकदम संख्रिया नुनानै थुला खेंख्रा थांलायलायबाय जिरायना आं लोंनोसै बाथोन बाथोन जानो जाबायदि बानलुआ गोसा जादों Mami. Siapa maminya? Kamu ada. Kak Dani bawa isi satu ngalai. Para jabakai pindi jenggot, tahu mau jangan tebre jahat dengan maminya. Typing aja mami. Kak gila kulinan yang gelas sudah baik.
Goथाव? Beriang. Boriya. Boriya होनलायबावो. अरफ्लांबाय? सि. Iya, iya. हाथायाव अरफ्लांदों? Kalau आबै आबौआ रायखांदों खोमा? नङाखि मामि गिदिरा रायखांखादों इयो? आयंआ? ओंखायनोथ' सादों? सबबो साजोब्बाय एबार? पापाया बुबाय? मामि आदोर मालि जोंहाना दैसो लोंनो नागिरदां दादाया सिरि मोनबाय खोमाहाय एबार बरिया गोथाव जादो दे माबार आं ओंखाम जानो थाइबें आरो भिन्दिखौल' जाबाय थाबाय पियाज ख्राव पियाज ख्राव होनलायनाय अरस'ना जाबाय आं हा बेदर बेदरा अमाया जखानिथारमोन खोमा गोराबो नङा मेजेमद्रायबो नङा जि जानो गोथाव बे गोथाव जाखादो टेस्टि बैसागुनि माला बैसागुनि देलायदोंना जोङो मामि बैसागुआबो सफैथारबाय लोगोफोर बैसागु नांथारबाय गोसोआ एकदमबारे नोंथांमोनाबो एकदमबारे बैसागु नांदों बायदि मोनदों आङो ओरैबायदि इन्टारेस्ट ना लोगोफोर जोंनि बैसागु बोथोरा बर'नि जाबाय आंहा थिगसे मामि गोथावनो adeng pias जालायबावो आलुबो जानांला आलुआ गोथाव मोनो नों पियासखौ सिसि गथ' मानसिया पियास जायाना मामि होमबालाय गैलाहाय गलांबाय नै बेखौ जानो बेदरा जादो बाथोना बरिया गोथाव जादोंमोनहाय गैला जाजोबलायबाय आं 이거 장난잖아. 잘라. 괜찮아. 자리만 봐봐. 이거 작은 아니야? 뺏고 봐라 작은 하마. जाखांजोब्बाय लोगोफोर जि गोथाव जाबाय बिमा फिसा सानैजों जाखांबाय थेब्रेनो उदै बुंखाबायना नोंथ' बोथिनै जाखाबायहाय दहायबो जाखांबाय गावहा जाखांजोब्बाय लोगोफोर दानिया दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय निफ्राय नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदो
ना सना बाय बाय